नै लोगोफोर बोथोरा हरखाबनो सोलायबाय दिनैनि दिनावनो खुवा खुजोबबाय मान थान्दा जादों बोथोरा नुलायलायला नै खुवा खुजोबबाय आरो मैया दाख्लैफोरसो इमान गरममोन ओमफ्राय लोगो लोगो सानसेयावनो सोलायबाय पगि पगि खुवा मोखांखौ खोन्थाथ'ला लोगोफोर आं दासो सिखारदों कुमार खाटाखौ नै नुलायलायला टाउनखौनो जि मोजां मोनो बिदि खुवा खुबा दासो एसे क्लियार जाबावबाय दहाय फुङाव बांसिनथारमोन सिखारदोंमोन आङो फुङावहाय नै ओमफ्राय एसे क्लियार जाबाय आरो अखा बायदि थुब थाब गोलैनायखाय अखा हादों नामा होननानै सिखारदोंमोन आं सिखारबाय थांसैलाय स्कुलावहाय दिनै एसे कालचार माबा माबि दं गथ'फोरनि खोन्थानोसैलाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लाबोनोसैलाय आङो कालचार जानो नागिरदों जोंना कालचार लांदाङाव जानोसै कालचारा दिनै मानोना गाबोन समफोर जोंना माबा दङ एनुवेल दे दंखायोना बिराद गिदिर प्रग्राम दङ ओंखायनो कालचारखौ जानला मोनला लाथ'नोसै लांदाङावनो लाथ'नोसै कालचारखौ दिनैहाय ओमफ्राय गाबोन समफोरनि उनावहाय प्रग्राम जागोन आरो गिदिरनो जोब लाथ'नोसै नोंसोर मोसागोन सनाफोर लोखिफोर माइनावफोर मोसागोन आयौ किउटार मोसागोन ना सना मोसागोन जि मोजां नुखादों नोंखौ मा गान मोसागोन दे दे ओरै खालाम दे फाइभसिम हरदों जोंनियाव लाखिदो होनबालाय लाखिदो 4-5 होनदोंना दहाय नै सान्दुं गोसायावहाय जास जानांनाया जास जादों जोङो नै रामसार आं मिस दंबावो सासे इमान सान्दुं गोसा थिंनो पेन्डेलखौ लुनानै दोनखाबाय आरो नेक्स्ट प्रग्रामनि थाखाय बिराद गिदिर प्रग्राम जागोन जोंना एनुवेल दे ओमफ्राय दायो मोसानायखौ ओरैनो जाबजाब जुबजाब लाथ'लाबायबाय जानला मोनला दाबो जाया लायनानै थांनानै होदों मोसानायखौ ब्लग लाबोनोबो बिराद प्रब्लेमलै गाना गोदान गोदान ना कपिराइट क्लेम फैनानै होयो लोगोफोर मा खालामनो होनबाबो ओरैनो एक्टिंल' खोन्थालाबायनोसै आङो माबाखौ होआबाबो सोमखोर सोमखोर दुब्लिबारि नायनोबा नै सोमखोर सोमखोरनो नै लोगोफोर स्कुल जोबनाय लोगो लोगो न'आव फैबाय आङो ओमफ्राय न'आव फैनानै दसे बेलासि दुब्लिबारियावहाय दुन्दिया खानो होननानै फैदों आरो बेखौनो एसे खोन्थालायबाय आङो नै बेफोरनो जोंनि दुब्लियाहाय दुन्दिया गोजा नायलांदो लोगोफोर न'आव फैदों आङो एसे खोन्थालांसैलाय खोमसि नुदोंलै मानोबा दाउफ्रा मा जादोंमोनलै इसोरो नै ओरैजाय गोरलै गोरलै सोमखोर सोमखोरथार खोमथा खोमथानो नै खानोसै अर्गेनिक जेबो गैया फुवालै मालाय खिलिबावगोन इयो फुबाथाय माने जोबथारोना खेबस'बानो देन माबायो खिलिफिननो लामा थायो मालाय बिराद गोबावनि उनाव न'आव फैदों आं लोगोफोर दिनैसो ओमफ्राय न'नि दुन्दिया लानानै थांसै गाबोनहाय रुमावहाय फुङाव हास्लाबनाय नङाना ओंखायनो आं बायदि खोमथा खोमथाखौ खाथारबाय आं नै बिराद गोरानलै हाया मेसेंबाथाय बिराद गोरान जायो नैबे लामाजों लोगोफोर नैबेजोंहाय बे दंफां बारि सिं सिं मैदेर बारस'यो दैज्लाङाव बिरादनो बेयाव माइ गायबाथाय बारस'लाङो आरो ओमफ्राय जालाङो जि खोमथा खोमथा जादों नै बैयावहाय बेखौ खोन्थानो आं र'
नै जि आराम जाखादों आयै अन्थाव खानोनो नै आं माबाखौसो खानोसै आङो बिलाइखौसो नै जि अन्थाव जाखादों आयै माबाखौसो खानोसै आङो देन्थाखौसो फिसाखौसो खालायलायनोसैलै आङो बेस्रा बिबार बारनानै फिथाइ थायनांगौना गियोलै आङो लोगोफोर दुब्लि बारियावहाय फैनो हारसिं फैथाराना बोरैबा मोनो नैबे हाग्राबारि दंफां बारिखायनो ओरैजाय हाग्राबारि गोजा ओमफ्राय नैबे हाग्रा बारनानै बैयाव गामि मोनहैहांसिम जोंहानि दुब्लि दं आरो ओमफ्राय थांबाय थाला आङो गिनो ओंखारो नानि थाबासो नानिजोंसो फैयोमोन नानिबो गैला नालाय हारसिं न'आव फैबाबो मा खालामनो मा मानो जालाबायो खाखांबाय नै लोगोफोर इसिबां बुरजा बाराबो नाङालै अंसि मोनामो दाबायदियाव बारा जाजाला नै दुब्लि बारिया हाजोखौ नुवाखै माथो खुवा खुनानै नङाबा जि स्रां नुयोमोन साला मथरा हनै मालाय बिबार बारसोदों आंखौ भिडिअ लानोबो रावबो गैयालै लोगोफोर मोखांबो खोन्थानो बाबाय आङो स्कुलनिफ्राय डाइरेक्ट फैदों आङो न'आवहाय दुन्दिया खावदों दुन्दिया ओइ हाग्रायाव बिराद गियो आङो हारसिं थानो लोगोफोर मिथिबायना गिसोयो आङो जि थान्दा बोथोराबो दुब्लि बारियाव बैग्रि जानो जि आराम बहाबा बैग्रि दं खोमा नागिरहैनोसै र' गामियाव न' खाथियाव बेरायहैनि जि गोबावजों दिनैसो न'आव फैदों नालाय गोबावथार जाबायमोन फैयैया मथराबो दासो बिबार बारदों थारुन गायनो नागिरदों आरो जोंहा बोसोरै थारुन गायो बेहाय नै जिगाब दोनफैखाबाय ओमफ्राय लोगोफोर थांसै खाखांबाय रानस्रावजोब्बाय दाबायदियाव बिराद बार बारो नालाय गोरान रानस्रावजोबो आरो नै गया जि रोगो नालेंखरबो दं सिङाव जि आरामखा जि मथेखा दैज्लाङाव जि मोजां नुयोलै ओमफ्राय दा माबाबायना सान्दुं दुंनायखाय एसे बिलाइया रानदों नै आंनि नारें फिथाइ थाइसे मोन्दों आंहा लानानै थांसै नै दंबावो नामाथाय बेवहाय माइ मारा होनानै जिगाब गारदोंमोन आरो ओंखायनो लेथेर फेथेर जानानै थाजोब्बाय नारें नागिरबावनांसिगोन र' एसे मोदोम हाबनायनि लोंनि गैलालै बेलेगाव नागिरनाय र' बिफां बेलेगाव जोंहानि फुख्रिया ना जासोयो बेयाव दोननानै बिरादनो अयथासार ना जाखायो जोंहा दैज्लाङावनो बांसिन जायो नै थाइसेबाव लोगोफोर दुख्लुख्लुनो जि बिदै दंखायो बिनि नारेङा आयै नै थाइसेयाव दे सुवा दंमोन सेवजोबबावबायसो नैबे सेवहां नागिरबाय माने मोनब्रेबाय बिफाङानो सेवनो नागिरदों न'आनो हारसिं थानाङो जोंना रावबो गैया बोराय बुरि सानैल' ओमफ्राय बिसोरथ' हरैसो थायो बे न'आ ओरैनो हारसिं थायो आं फैबाल'सो उन्दुयो गिलायलायो आं हारसिं उन्दुनो नैयावबो नारें बिफां गोजा नै एसेस नारें गोजा बिबारा गैला नै नारें गोजा आरो दैज्लाङाव जि थाइखायो बिबार बाराखै माथो नै थाइसेमोन सिङाव जोंना लामाया जि गोलाव लोगोफोर इदि ओमफ्राय बेवहाय हाजोखौ नुहुरोमोन आरो जि ख्रा ओमफ्राय दायो खुवा खुदों नालाय ओंखायनो नुवाखै नैयावबो दंमोन र' नारें बिफाङा नै दै टेंकिया सोरबा सिनायाबा जोंहानि न'खौ बे दै टेंकिखौ नायबानो जाबाय बिनि मालाय दुन्दिया फोदों बिस्राबो दैज्लाङावहाय बियो सेस माइ गायजोबो लोगोफोर ओमफ्राय हाजोआ स्रां जि मोजां नुखायो ओमफ्राय दा फुरला जाबाय नालाय नै एसे नुदों हाजोखौ ओंखायनो नुवाखै आरो हाजोखौ आं न' खाथियाव थांनि र' जि दानो होदोंमोन आङो जोमग्रा जि माबायदि जाखो नायनि आव आंनि बैग्रि नुदो साला आयै जि गोमोन थैगोन दे आङो नै बैग्रिया जि गोबाव जाबायमोन आं मिस खालामदोंमोन बिरादनो नों बैग्रिखौ गोथावथार इयो बैग्रिया दानफायखांबायमोन सिगां गिदिरखौ ओमफ्राय दा खिलिफिननानै बिदि जादों आरो सिरिबाय जानि र' दागासिनो नै जि दानो होनाया आङो माथो प्लेन दाखो नोंलाय गोदाव सोरावनो मानो प्लेन दाखो आगर एराखै होलाय नायनि नै नायलाय आगरखौनो माबायदि एरनानै होदों आगरखौनो नै बेनोथ' एसे मोजां ओमफ्राय नै बेखौ जि नर्मेल एरखादों नै जि दाग्राया नै आगरालाय एसे मोजां नै बिदिखौ आं मोजां मोनदों ओमफ्राय नैबे नर्मेल जाथारबाय एसे फिसानो गांबेसे सोंदों नोङो
आंनि गोजासो दा बोरै लाखिनो हानांगौ लाखिनानै नोंनो देनां गामसा है नाङा गाहायला मबाइलखौ गाहायला बेजोंनो हाबोन गाहायाव माबोरै जों खाबो खोमा फार्स्ट टाइम दिनैसो जि दादों ओमफ्राय बबे नैबे ओरैनिया ओरैजाय थांबाय था ओरैजाय थांबाय था ओइ माथो जादोंना जायाखैब्रा जिबनावबो जि दाफेरा जि गोरा जाबाय ओमफ्राय दानिया ओरै जिंजों ओरै जिं मोजां जाथाराखै जाना दाख्लैसो मोजां जादोंमोन नै दा मानोबा लरग'थरगौ जाजोबथ'दों ओमफ्राय नैबे न' ओरैजाय ओरै जिंनिया गुरुं माबायानो आं फाहामाखैबा फाननानैल'सो दोनदों दानि जखा माबायाखै आं गुरैद्राय जादोंना गोराद्राय जादों ओंखायनो आन्दायदों एसे नङाबा गरखा गंनैबा रोंद्राय नङा दे लोगोफोर रोङो आंबो सिगां खस्थ' दायोमोन न' जाबाय दे ओइ जनायफोरखौ खाजायाखै ना बैग्रि बरफि नागिरदों र' गाबदिखौबो लुबैयो मबाइल थाबाथाय दे बुस्रिजोब लानानै थानि गाबोन स्कुलाव जानो बिराद जायो थानो नै ओमफ्राय बैग्रि बुस्रिग्राया आंखौ दान्दाजों बुनो नागिरदों सालाया जि गाज्रि बैग्रि बिफां बारखोगोन आङो बुबा ओइ नुनाया नोंला अबेयाव सिरिदों जि गाज्रि आंखौ दान्दाजों बुनो नागिरदों साला बैग्रिखौनि र' बैग्रिया जि गोथावखा गाबोन मिस मोननो लांनानै हेंसि जाहैनोसै जों नै जोंनाबो थाइदों मोनलायलायबाय बैग्रिया हाय मानो मोजां नुवा मोननायखौ नुवासै र' फिथाइखौ ओइ नै बैग्रि फिथाइया थाइदों साला बिफाङा बेयाव दं खुमायो दाखोर सिबनांगौ एसे न' सिबस्रांसै आं लोगोफोर मोनाबायानो माला दैबो गसिगोन र' बेखौ न' सिङाव दोनखानोसै साला गाबोन नङाबा बावलांगोन आं नै बैग्रिया